फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ना गावनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो बेरायफैया नोङो खाथिनि लकेलनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेरायफैनो रोङाबा मा जाबावनांगौ मालाय गोजान गोजानावसो फैयो जोंहा सालथायानो गैया साथा नांबाथाय हा फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 आरोना ओमफ्राय नै दायो बेहाय गोबां मानसिफ्रानो बेहाय फट'शुट लादों फट'शुट सोलिगासिनो दं आरोना नै हरैजायबो ओमफ्राय गोबां गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय बाहागो लाफैदों आरोना बेहायबो गोबां मानसिफ्रानो फट'शुट सोलिगासिनो दङ होंगो दोंगोथार ओमफ्राय ओरैजाय नै वाटारफल मानि नै दैनि माबा खालामनाय दङ बेहाय मोजां दुगैनोसै नामा नैबेथिंजायबो नै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबायाव सावगारियाव माबा फट'शुट लागासिनो बेहायबो गोबां मानसिफ्रानो नै नायनो हागोन नोंथांमोना आंबो दा बेहाय मोननैसो फट'शुट खालामनानै थांगोन आरोना दा जों लाइनाव दङ ओमफ्राय नै गोबां मानसिफ्रानो दङ लाइनाव दङ दायो गोबां मानसिफोर फैदों आरोना गोजान गोजान जायगा जिल्लाफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों बाबु मा नायनो नागिरदों सिलाय दांनायसै ना सिलाय दांनायसै सिलाय दांनोसै जोंहा नैबे नै बे मा लिरनाय दङ नै लोगोफोर नै दा माद्रास रेजिमेन्ट 21 जों मानो लाइनाव थादों दा बे माद्रासनिया माबा एगजिबिसन देखायनाय सिलाय देखायनाय मा देखायनाय बेखौ नायनो लाइनाव लाइनाव दा गोबां लाइन दं ना नै जोंनि उनथिंजायबो गोबां लाइनाव दङ आंनिफ्रायबो गोजौसिन आरोना बियो आंनिफ्राय गोजौसिन बियो बारे ओमफ्राय नै सारमोना ओरै लाइनाव दङ आरोना इसका नाम है सिग राइफल न्यू जनरेशन वेपन है मेड इन यूएसए वेट है 3.8 केजी से रेंज है 500 मीटर से 1000 मीटर मतलब हाफ किलोमीटर से किलोमीटर तक फायर कर सकता है इसका मैगजीन कैपेसिटी है 20 राउंड है ये 1 मिनट के अंदर 850 बुलेट फायर कर सकता है इसके ऊपर एक लेजर साइट आता है लेजर बीम के साथ काम करता है डे और नाइट में क्लियर टारगेट दिखता है नेक्स्ट मेरे लेफ्ट में मशीन गन है थोड़ा आगे जाएंगे तो दिखाई देगा तो इसका नाम है 5.56 mm इंसा SLMG मेड फ्रॉम इंडिया नेक्स्ट इसका नाम है 7.62 mm नेगो LMG मेड फ्रॉम इजराइल इसका नाम है 40 mm MGL मेड फ्रॉम साउथ अफ्रीका ये रॉकेट लॉन्चर है रॉकेट लॉन्चर रॉकेट लॉन्चर लिरनायबो दंखायो नै 7.62 mm रेंज 3.8 ड्रागानफ स्निपार राइफल आरोना बियो बे लिरनाय दंखाजोबो नै गासिबो क्या ये ऑटोमेटिक इंडियन लॉन्चर है ऑटोमेटिक लॉन्चर मीडियम मशीन गन रेडार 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 भाई मानी BFSR सर ये क्या हाँ रेडार और क्या तीसरा में 81 मोटर है मोटर मोटर 81 में मोटर ओ मोटर रेंज 5200 मीटर ठीक है दायो जों नायखांबोजोब्बाय नै गासिबो कमप्लिटलि ओमफ्राय दायो गोबां मानसिफोरानो दंबावो लाइन लाइननो ओमफ्राय नै बे सारा माखासे बिनि बागै बुजायगासिनो और अभी फिलहाल दो वैकेंसी दो एंट्रेंस एग्जाम का डेट आया हुआ है एक एनडीए का और सीडीएसई का सीडीएसई वाले से कंबाइंड डिफेंस सर्विस जॉइन इंडियन आर्मी नि बागै सिविल में जो आप लोग रजिस्ट्रेशन करता है ना खत्म हो गया उसके बाद रजिस्ट्रेशन करता है उसी का जैसा है उसके बाद आपको नोटिफिकेशन आता है ठीक है भेरि गुड गुड लिरनाय दं आरोना ना एक्सलेन्ट लिरनानै होनाय जादों आरोना
बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन मा मा दं बेहायलाय सरनायावलाय बिराद साफा साफा सिख्लाफोर फट'शुट लादों बेहाय लायद' फट'शुट लायद'लै थाइबाब्रा नङा बे लाफा ओरैथिंजाय आरोना मेन पेन्डेला ओमफ्राय एग्जिबिसन अफ ट्रेडिसनेल डिजाइन इन टेक्सटाइल अफ बड'स ना बर'फोरनि गाननाय जोमनायनि बागै ओरैजाय बर'फोरनि गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल ड्रेस दंजोबो आरोना ओरै इंडिसनि गस्ला आर'नाइ गस्ला बायदिसिना मोनगोन बेहाय गोदोनि थातसाल होनो ना गोदोना बिदिसो जायोमोन गोदोनिया बिदिसो आरोना ओमफ्राय बिनिया ओरै बोग्रा गैया माखु थायाना आखाइजों सोनांगौ बेलाय दानायलाय बोरै दायो र' नायनायसै जों दायो गोदोनि सिगांनिया थातसाला माबादिमोन थातसाला होनगोन नामा बिदि ओमफ्राय आखाइजोंसो माखुखौ बिदि आखाइजों सोयोमोन ना गोदोनि आरोना बियो सिगांनि इन्दिमोन नामा आखाइजों लुनाय बियो नै माखुखौ नै आखाइजों सोनानै ओरैजाय माबा हरो आरोना ओमफ्राय दानि गोदानाथ' माबा माखु आखाइजोंसो बोयो ना दायो दानानै दिन्थिबाय आब'आ ओमफ्राय आगर हेबनोबा नैखौ ना बेखौ खनखांनांगौ दा दिन्थिबाय आरोना ओमफ्राय बिनि उनाव नैबे ना दे दानियाबो दानानै दिन्थिदो एसे औ ओमफ्राय बेखौ मा होनो थार होनो ना बेखौ एखेनाव नैथियाव ओमफ्राय नै बिदि दाबाय आरोना उनाव साबसिन जाबाय बिदि आखाइजों बोयो ना आखाइजों बोनानै दायो बेखौ बै आखाइजों हमनानै बोग्राखौ मा होनोमोनलाय थार आखाइ होनो ना थार आखाइ दे जाबाय ओमफ्राय ओरैजाय नै बेनि दानाय लुनायनि नुथायखौ नायदो नै आर'नाइ ओरै साद्रि दख'ना राभा नैबेयालाय ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना सिनायनानै बुंदो बेयो मा हारिनि जानाय लोंनाय মানে আমি গাইডত দেখুৱাব হয়তো কিছুমানে নাম পাহৰিব পাৰে আৰু কিছুমান মানে উঠোৱা চামীবিলাকে মানে চিনি নেবে কিছুমান ঘৰত নবনাব পাৰে তাৰ কাৰণে মানে চাকৰি কৰি বনোৱা হৈছে ओमफ्राय नै ट्रेडिसनेल फुड आरो बे मा हारिनि हारिया बर' हारियाबो दङ एसामिसाबो दङ एसामिसाबो दङ ना बर'त किबा कय सबाइ गोरान कय सबाइ गोरान सबाइ गोरान ना অসমীয়াত কয় মাছ কৰে বুলি কয় অসমীয়া সমাজত টোলা ভাত এইটো মাইব্ৰাৰ লগত বনায় মাইব্ৰা না বৰা চাউল আৰু এটা কি মিষ্টি এইটো নাৰিকলৰ লাড়ু না তিলৰ লাড়ু দৈ চিৰা গুড় দি মিক্স কৰি খায় জলপান হয় এইটো শুকান পিঠা বড়ো ভাত এন্থা পিঠা কয় না एन्थाव फिथाव মালপোৱা আছে ইফালে চাউলবিলাক আছে नायदों एग्जिबिसनाव मा मा दङ गावबागाव हारि माहारिनि ट्रेडिसनेल ड्रेसफोर दङ आरोना बेहाय ओमफ्राय मोजां मोजां सिफोर दङ अब कहाँ से आता तो कश्मीर से काश्मीर से काश्मीरनिफ्राय फैदों आपका नाम खालिद अहमद शेख हाँ खालिद अहमद शेख खालिद अहमद शेख शेख अच्छा जायबो दङ बेहाय
एग्रिकालचार प्रपार्टि ग्र'थ एग्रिकालचारनि बागै बेहाय फोरमायथिनाय जायो आरोना एग्रिकालचाराव मा मा मोनो ओमफ्राय एग्रिकालचाराव माबोरै बेगरफोरखौ हासारफोरखौ माबोरै खालामो बेनि बागै बेहाय दिन्थिनाय जागोन आरो ओमफ्राय सोंब्ला खिथागोन मारै मारै दा जोंहा सोंथ'ला आरोना दालि ओमफ्राय नै बियो जों लागोननि बियो समर दा गासिबो दंफैयो बे एग्रिकालचाराव लकेलनि जोब गासिबो से हाय टू डैडी क्या नाम इसका दी ये आपका एम्पायर ब्रांड है एम्पायर हैव ए गुड डे सर এটা আপোনাৰ বাই গ্ৰিপছ কোম্পানী যেটো হয় बाय ग्रिप्स গ্ৰিপছ মানে আপোনাৰ যেটো মোটৰ পাৰ্টছ वगैरह যিমান আছে ইঞ্জিন वगैरह বেলেগ কোম্পানী প্ৰভাইড কৰে এটো নিজৰ ব্ৰান্ড হয় এম্পায়াৰ এটো ইলেক্ট্ৰিক হয় ইলেক্ট্ৰিক এটো আপোনাৰ পাৰ চাৰ্জত 120 কিলোমিটাৰ পাব 120 কিলোমিটাৰ না কষ্ট পৰিব মাত্ৰ 70 টকা লিথিয়াম আয়নৰ বেটাৰী बैटरी ना এস বেটাৰী लिथियम आयन बैटरी है सर दिल्ली से आप मोटर कितने टाइम लगेगा फुल चार्ज होने के लिए 5-6 आवर्स सर 5-6 आवर्स ना ऑटो कट फैसिलिटी है यानी फुल चार्ज हो गल ऑटोमेटिकली कट हो जाए सेम ना सेम माने एटू स्पोर्टी হয় অলপ আৰু এটুত মানে কেইটামান ফিচাৰ্স আপগ্ৰেড হৈ আছে যেনেকৈ আপুনি এলইডি লাইট ইয়াতে পাব ডিআরএল আৰু আপোনাৰ ৰিভাৰ্স মোড আছে আপোনাৰ যেটো বুট স্পেস হয় যেটো ডিকি কয় আমি ডিকিটো অলপ বেছি আছে 22 লিটাৰৰ পাই আছে 120 কিলোমিটাৰ না পাৰ চাৰ্জ যেনেকৈ 500 টো আছে আপোনাৰ এটো হল মানে যেনেকৈ ইকুইভ্যালেন্টটো দিয়া গৈছে এনেকৈ আপুনি মানে আজিকালি তেল 100 টকা লিটাৰ হৈছে হয় তো এটো মানে কৈ আছে যে 100 টাকাৰ আপুনি চাৰ্জ কৰে এটোত আপুনি 500 কিলোমিটাৰ পাব 500 কিলোমিটাৰ 7 বাৰ চাৰ্জ হ্যাঁ এটো আজিকালি এনে ট্ৰানজিশন পিৰিয়ড চলিয়ে আছে সব মানে হৈ আছে সব তো পেট্ৰলৰ কিমান ডিপেন্ড বাহিৰৰ পৰা আহে এটো স্যার আপোনাৰ 84 85 পৰিব 85 নেকেড প্ৰাইস আৰু আপোনাৰ পেপাৰছ অন ৰড ইন্স্যুৰেন্স আৰসিবি 97 মানে লো 97 হয় ইলেক্ট্ৰিক হয় তেল নাই सिंगल ইলেক্ট্রিক ব্যাটারি बैटरी ना আজি কেতিয়াবা বঙাইগাঁও আপুনি ভিজিট কৰে বঙাইগাঁও পৰা না আপুনি যদি কিবা ভিজিট কৰে বা টেষ্ট ড্ৰাইভ ল'ব খুজি আছে ইণ্টাৰেষ্টেড মানে এনেকুৱা নহয় যে আপোনাৰ মানে ল'ব লাগে টোল ফ্ৰী নাম্বাৰ আছে না আছে টেষ্ট ড্ৰাইভ ল'ব আপুনি কমফৰ্ট চাব আপুনি এটা নাম আৰু নাম্বাৰটো নোট কৰাই দিয়ক बेहाय बङाइगावनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय बेहाय जगाजग लानो थाखाय बे टल फ्रि नाम्बार होनाय जादों ओमफ्राय नै ओरैजाय दङ टल फ्रि नाम्बारा बेनो जायो आरोना बङाइगावनिफ्राय आरोना টেষ্ট ড্ৰাইভ ল'ব পাৰে এইটো টেষ্ট ড্ৰাইভৰ কাৰণে নম্বৰ দিয়া আছে হয় ঠিক আছে আৰু এইটো হৈছে আপোনাৰ লিথিয়াম আয়ন বেটাৰী মোবাইল 500 তো ইয়াত কিয় লিখা আছে এইটো 500 টো লিখা আছে মানে 1 লিটাৰ পেট্ৰল ভৰালে আপোনাৰ 100 টকা যায় হয় না নহয় আৰু আমাৰ ইয়াতে আপোনাৰ যদি এবাৰ চাৰ্জ দিয়া হয় আমাৰ 14 টকাৰ পৰা 15 টকা যায় আমি 20 টকা যদি ধৰো তেতিয়াহ'লে আমি 5 টাইম চাৰ্জ দিব পাৰিম হয় না নহয় 100 টকাত 5 বাৰ চাৰ্জ দিব পাৰিম আৰু আমাৰ কোম্পানী লিখিছে 120 কিলোমিটাৰ এবাৰ ফুল চাৰ্জ দিলে যায় আমি 100 কিলোমিটাৰে ধৰিলো তেতিয়াহ'লে কি হৈছে 1 লিটাৰ তেলৰ লগত আমি 500 কিলোমিটাৰ যাব পাৰিম 1 লিটাৰ তেলত যিমান কষ্ট পৰে সেইখিনি কষ্টত আপুনি চাৰ্জিং কৰিলে আপুনি 500 কিলোমিটাৰ লৈকে যাব उनाव जुदि नांगौब्ला जगाजग खालामनोसै आरोना ओमफ्राय नैबेहाय मा मोनो बेहायलाय मानि मैखुन जिगाबनि मैखुन ना मानि जिगाबनि ना बे दामा बेसे दामा 100 ओंख्रि जाजायोना बियो आसारसो ना आसार आसार गोजा आसार मैखुनजों दाउजोंनि आसार ना ओरैनो जाजायोना संनाङा ओरैनो जाजायोना बे मानि ओरैनो टेमायाव बेसेसो बिलाय 200 ना ओरैनो सिंगेलनिबालाय 150 नै जानाय ना माने नै लाद' आसारखौ आसारनो नै चिकेन माबानो मा होनोमोनलाय बिदिखौ चिकेन मासरुम दाउनि आसारनो दाउजों मैखुनजोंनि आसार बेसेबां लायो 200 नो लिरनाय दंखायो नै 200 लिरनाय दंखायो ओमफ्राय नैबे मा स्ट्रबेरि ओमफ्राय बेबो मासरुम ना अ बे गोरान ना बेहायलाय मानि
मासरुमनि बे मासरुमनि ना पाउडार मासरुमनि सु ओमफ्राय नैबे मिस्टि नामा औ मासरुमनि गुलाब जामुन मासरुमनि माबा लादु माबा मिस्टि ना औ लाल बिहा ओमफ्राय नैबे बेखि ना बियो आथा औ मासरुमनिनो ना मासरुमनि ओमफ्राय गासै बेहाय मोनबेसे मा मा रोखोमनि दङ मासरुमनिनो मा मा बानायनाय दं जेनेबा बेवहाय भुजियाबो दङ ओमफ्राय नैबेयो बेबो सेम बेबो भुजिया ओमफ्राय आथा बानायनाय जादोंना ओमफ्राय बियो बियो मासरुमनि मासरुमनि किस्रि ओमफ्राय नुडल्स ओमफ्राय बिस्किटबो दं ओमफ्राय हनै ड्राइ मासरुम मासरुमनिनो माने मा होनोमोनलाय बिदिखौ मैखुननिनो गोबां रोखोमनि जाग्राबो बानायनाय जायोना जाग्रा आदारबो ओमफ्राय आथा बायदिसिना बानायनाय जादों बेहाय दिन्थिनाय जादों आरोना ओमफ्राय नै बिसोरलाय बबेनिफ्राय फैदोंमोनथाय चिरांनि ना दायो मा मा जि लाबोदों ओरैनो बेहाय बेयाव बांसिनानो जेन्सनि आइटेम दङ जिन्सनि आइटेम दं ना बेयाव शर्ट कुर्ता दं सार्ट दङ आरो लेडिस आइटेम लं कुर्ति दं फास्रा दं आरो इन्दि सि माखासे दङ इन्दि सिनिबो दं ना बिथांमोना चिरांनिफ्राय फैदों आर'नाइबो दङ आर'नाइ लादो नै लादो बायदो नोगोर होनोलै बियो दाम बारा नांगौआनो दाम बारा 500 नो दा मोनायाव लागोन ओमफ्राय ओरैजायबो दं नै बिसोर मा सिख्रि जालाजोबखो बिसोरनिलाय सिख्रि ना बारलि फैलाजोब्बाय नै बेहाय इन्जुरनो बे माबे गांजेमा मागुर नासुर ओमफ्राय बहानिफ्राय फैदोंमोन आब'मोनहा जोङो बाक्सानिफ्राय सिमला ना ओमफ्राय मा मा फानदों ओरैनो बेहाय ओरैनो फुथुला हाबिजाबि ना ओमफ्राय बाटारफ्लाइ बायदिसिना सिखिरि बायदिसिना दङ नाफोरनिबो मुं दंहाय नै मैसो ना ओमफ्राय बिसोर सिखिरिफोरखौलाय बेसेथो मासेयाव 200 थाखानो सोरबा लाबाय आरोना फसायनानै दे लादो लानोबा ओमफ्राय आब'आलाय बबेनिफ्राय फैदों सेरफांगुरि ना सापागुरिसो ना सापागुरि बङाइगाव सापागुरिनिफ्राय फैदों सापागुरि बङाइगावनि ना बङाइगाव दखान दंखायो ना दखान गैखाया ना ओमफ्राय ओरैनो मा मा जि लाबोदों इन्दि सिनि जोमग्रा ओमफ्राय गस्ला आरोना इन्दि सिनि दे आब' गोजोननाय थाबाय औ ओमफ्राय नै बिसोरलाय मा लाबोदों अबेनिफ्राय फैदों नोंस्रा गुवाहाटिनिफ्राय ना ओरैनो मा जि लाबोदों दख'ना इन्दि सिनिबो दं ना बिथांमोना गुवाहाटिनिफ्राय फैदों ओमफ्राय जोंनो बिसोरनिया माबा नै मुकुट दङ नै माबानि माजों बानायनाय होनो बिदिखौ बहानिफ्राय फैदों करबरा से गुवाहाटी पड़ा ना क्या आने चाहिए मा खालामो गलाय ओरैनो नै सामुस औवानि सामुस बियो औवानि सामुस होनो जों जेखौ जेराव जों चावमिन जायोना लबारजोंसो जायो नालाय ओमफ्राय बेहाय नै दङ बेहाय गासिबो बेम्बु ना এটা বেম্বুরের নহয় এটা मा बानायनाय जादों नै औवानि ना मा जाजोबखो बिसोरलाय ओमफ्राय नै बिदिखौ माजों बानायना रायदों ना माबे औवानि बेबो औवानिजोब ना ओमफ्राय ओरै राजा रानिनि मुकुटबो दङ नै राजा रानिनि मुकुटबो दङ नै
Tuh, जाथ'लाय बहानिफ्राय फैदो जाखो हा इउनिभार्सिटिनिखा ओरैनो मा मा दं बेहाय मा मा दं ओरैनो बेहाय औवानि ना मा बिलाइ औवानि बिबार आरो ना फुल नै औवा बुरानि मा बिलाइ गोलेर ड्रागन औवानि जोब्बाय आरो गासिबो बेहाय आइजें आइला बानायनायफ्रा ओमफ्राय बैखौ मा होनो ओमफ्राय बियो औ खनसे बे जोंनि लकेलनिनो क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनोखा ना बियो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिखा लायो बिसोरनो बोरै सहैगोन खोलोम दे खोलोम आं लांगोन माने नाय सहैहोलांसिन आं एरनोसै औवानिनो आसान बायदिसिना आं बारा मिथिजोबलाय लांला आरो ना ओमफ्राय फुल बिबार बायदिसिना दं बेहाय गावसोरसो मिथिगौ आं बारा मानसिफ्रा बियो आं बारा सोंबाय थाला आरो ना दायो आं एक्जिबिसन हलनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना सासे लोगोआ आंसो मा जाखो दायो नै मोसानाय सोलिबाय प्रग्रामाव भाई इंडिसनि जोबना इंडिसनि जोब आरो ना बेहाय हिन्दी मालबारि मिक्स दङ बै गंगार थाइसिब एम्फौनिया बिनिबो दङ आरो मिक्स दं ना गंगार थाइसिब थाइसिबजों लायो आरोखि बे गंगार थाइसिब बिलाइजों लायो बिलाइजों नायो बेजों बानायनाय खुन्दुं आरो बियो जिया बे एम्फौआ गंगार थाइसिब एम्फौ गंगार थाइसिब बिलाइजों बिलाइखौ जाग्रा आरो बिसिना एसे साइनिं जायो Thank you so much. बहानिफ्राय फैदों आब'आ चिरांनिफ्राय ना Performance, there was a symphony of peace and resilience led by Professor Johan Weissman. Thank you once again. नोंसोरलाय बबेनिफ्राय फैदों आब'मोनहा क'क्राझारनिखा दखान दंखायो ना दखान दंखायो उन्दैफोरनि गानग्रा आरोना बियो डाइरेक्ट सेक Indian आर'नाइ ना बियो
Ini jemkra. Bollywood actor and Nang balang pinahagan. Nah, gua lakukan kan na. Ini gede nih awar ini drill mill. Drill mill na. Guru jai na bija. Gunung Gayo. Zoom ne lu mojang na biyo. Ini channel nalai dia. Bermojai soliding na. Mojang oh. Deh mbak. Honorable Indian Minister is not here now. सारी 400 रिटर्न दी এটা কি বস্তু আর itu yare product ও প্রোডাক্ট না মাই গোসমনি Dulu gusung lagi ya. নে সাহা নে সাহা Aku kayak mau berapa mau. गोथाव खोमालै साहा ना इंडस्ट्रीज एंड कॉमर्स डिपार्टमेंटनिफ्राय बिटिआर क'क्राझारनिफ्राय आरो ओमफ्राय बियो मा मानिफ्राय दिहुननाय बियो बे सारा मानि होनदां बियो सामब्राम गुफुरनि गासिबो सामब्राम गुफुरनि नामा बेलेग दंजोबो गासिबो सामब्राम गुफुरनि बासार बेहा मासरुम मैखुननि बानलुनि बानलु मा बानलु बे गिदिर बानलुनि ना बोथियानि मानि अमानि आसार मानि एम्फौ लाथानिबो आसार दाउनि चिकेननि ना गोबां रोखोमनि आसार बानायो ना फिसा फिसानो नाफाम ओरैनो बे टेमियाव बेसेबांनो 180 गासिबो एखे जोब आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटि कृषि गोबां रोखोमनि फुल बिबार बायदिसिना बिफां लाइफांनि साजायनानै दोननाय जादों आरो ना नै ओमफ्राय सोरबाफोर लाङोब्ला मोनगोन आरो ना बेसे जायो दाम लिरनाय दंखायो दां नाम लिरनाय दंखायो 300 थाखानो अबेबा नै बिदि 300 थाखानो नै 300 थाखा बिदिया दाम लिरनाय दंखाजोबो बेहाय ओमफ्राय मा प्रडाक्ट दं नै बियो आसार मेथाइबो दङ आरो जाग्राबो दङ आरो ना बुनिया भुजिया ओमफ्राय मैखुननि बायदिसिना जाग्रा बानायनाय दङ होता है हमारी जो शिक्षा है क्वालिफिकेशन तो दिया लेकिन क्वालिटी दे नहीं पाया अभी भी हर व्यक्ति को एक स्पेसिफिकेशन में जाना है जिंदगी अभी डाइवर्सिफिकेशन एंड स्पेसिफिकेशन की युग आ गया इस युग की जिंदगी में आपको जनरल नॉलेज से काम नहीं होगा अब पर्टिकुलर नॉलेज के अधिकारी होना चाहिए organizing this kind of Bowdoin International Knowledge Festival. I have heard about some knowledge festival held in Melbourne. I have heard about some knowledge festival, but not in the name and style of knowledge festival. There may be in different name and style. The purpose is to exchange of the knowledge, enhancement of the capacity, out of books, taking the things out of books. हम लोग ये बात तो करते हैं, लेकिन यहाँ का उभरते हुए हर नौजवान अगर इस सोच विचार को लेके अपने काम में आगे जिंदगी में उसे रास्ता देखने के बाद वही मालूम पड़ जाता है। और बॉलीवुड में ऐसे शख्स है जिनको हम मालूम नहीं, लेकिन वो लोग प्रोग्राम ह्यूमन राइट्स के लिए काम करता है। tourism discover Alan Antos
adventure, Blueland Tourism. Discover a land untouched. Nैबे जाहैबाय मैदेर ओमफ्राय दावराइ मै गान्दा फिसा दाउब' ओमफ्राय बै डिपार्टमेन्टनि मानसिफोर ओमफ्राय माखासे नायग्राफोर टुरिजिमारफोर दङ आरोना बेहाय केमेरा फट' खेबदों नैबे जाहैबाय हाजोनिफ्राय दै बाज्रुमनाय भिउखौ जोबोर मोजां नुदों माथो नैबेखौ सेम्पान्जि ना मा होनो मोख्रा नैबे जाहैबाय टाइगार वाव भेरि बिउटिफुल नैबे दाउब' नैबे हाजो राजा आरोना दै बाज्रुमदों बरिया साइज नुदों नै सेम्पान्जिखौ cauliflower वे बार सिद्दर वे बार पर्पल कप हेलो ने जुसनि जुस ओरिजिनल से ओरिजिनल मशरूम Miyam Barfansamuki